खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दायो आङो एसे दिवालीनि बाजार खालामनाय आद्रा दंबावो आरो लोगोसे बयनिसिमबो हेपि दिवाली दाहालागि बे भिडिअखौ आपल'ड होबा आं भिडिअआ माबाया दिवालीया जोबलायलांगोन आरोना स' सुरा मोनसे मबाइल गिलायलायदां मिम्स बानायना मानसिफ्रा स्क्रिनशट खालामनानै ओंखायनो नायफ्लांनानै आयौ होनना सानदों स' बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ गाइस नै दखाना दाबो ओंखारला आंनिया मा होनबावनो आं दिनै माबायसा गानना फैदों नालाय बेहेनजि ओमफ्राय नै दखाना आंना साटार होबाय आरो होनायालाय ओमफ्राय बै मोनसेनि साबिखौ लाबोनो बावगारफाबाय आं बेयावहा जागोन फेसियेल रुम नेल आइलेस एक्सटेनसन बेफोर जाजोबगोन आरोना बेयावहाय नै बेबायदि आयनाखौ बहायजोब्बाय मोनब्रै जागोन नालाय ओमफ्राय बेयाव एसे बानायबावनांगौ दंबावो होलाय नों इथि फै नै बियो जाहैबाय आइलेस एक्सटेनसननि बानायगासिनो नै आइलेक्सनि जग्राया डेक्सआ नैबेखौहाय बे सेल्फखौ नैबेथिंहाय दोनगोन आरो मेन खोथायानो जाहैबाय दिनैहाय आब' संगिना ओमफ्राय मुलुग फैगोन आरोना जोंनावहाय आलासि जानो लिंहरदोंमोन नालाय ओमफ्राय एक्सप'आवहाय हाबफैबाय आंनो एसे माबा माबि बुस्थु नांगौमोन नालाय ओमफ्राय हाबफैनायावनो नै लोगो मोनबाय बर' लोगो मोननायखाय सिनायबाय नालाय एसे फट' सट' लाबाय जोङो ओमफ्रायहाय मा बायो नायलांदो नोंथांमोना जोंनिया सारिख'ना ना माबायदि सारिख'नासो जोंनिया सारिख'ना नागिरदों होनबालाय सारिख'नामोन न' ऑनलाइन स्क्वायर शेप कितने पीसेस निकालने 6 पीस ये होगा साइड इखौ लानोसैलै गारियाव थिखोनो थिनैदो होनबालाय ओरैसिनदां रुसकालिपा आलासि फैगोन जिहेतु बारा बेरायबाय थानो टाइम मोनासै ओमफ्राय मालाबा मोनायावहाय थांनानै आं नोंथांमोननो दिन्थिगोन एक्सप'आवहाय मा दखान फैदों आरो लोगोसे मा जिनिसफोर मोनो ओमफ्राय नै न'आव फैनानैहाय ओरैबायदि डेक'रेसन खालामनांगौ जाबाय बे खालि दिवालीमोन नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय लावदुम नानिया हेल्प खालामनायखायसो नै आंना डेक'रेसना कमप्लिट जाबाय नोंथांमोना मैयानि भिडिअखौ नुदोंबा मिथिखागोन बोरै खालामनाय आङो दिनै बेयावहाय सर्टलि देखायबाय आरो गोमोरबाय थादो नामा र' जलायना होदे गोमोरबाय थादो ना थावा जोब्बाय थादो मा जाखो सुजा होखांनानै नै आलासिफोरनो बेदर नाथुर ना ओमफ्राय दाउ मा संदोंमोनथाय अनला दाउ बिदि संदोंमोन आरोना स' बेखौहाय रेडि खालामनानै लानोसै आलासिफोराबो सफैसिगोनानो आरो जि नेबाय थाबाय जोङो दाबो सफैयासै नै आं भिडिअसो खामलायलांबाय मा बायदि साजायखो बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिबाय आरो आलासिफोरखौ नेबाय थाबाय जोङो दाबो सफैया
मोनलायलायनाय ओंख्रि ओमफ्राय आं सामब्राम बिलाइखौबो लाबोनो दङ थेलाय होनाङा जाला ओमफ्राय नै बिराद गोथाव जासिगोन वाव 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 भेरी भेरी टेस्टी प्रिपेरेशन यो मा संखांखा ने अनला अनला आरो लाइ संखांबाय बेयावहाय सटे भेजिटेबल्स बानायनो थाखाय आं रुगासिनो ओमफ्राय बेयावहाय नै दाउ बेदर गोथाव संखांबाय आब' जंगिना मोननो जाहोनो थाखाय ओमफ्राय दायो आङो प्रन्स बानायगोन आरो ना प्रन्स बाटार गार्लिक प्रन्स बानायगोन आं दायो नै नै आलासिफोरा मोनफैबाय जोंना सानैजों कालारा मेचिं लायबावनाय बेखौ लाबोनो रोंनांगौमोन नै आंहा बेनि फट' नुनानै सानबाय बेबो सलबारसो गानखादों दे सलबार आंबो गाननोसै होननानै आरो बेबो सानबाय आंबो सानबाय बेखौ दख'ना गानगोन मानुफेरा दख'ना गानबोलायबाय जेबो नङा रोंनांगौमोन कालारा मिलायदोंना मा बुस्थु इलाय अमा लाबोयो सानलै सैमा अग्लंबा माबा दरजाखै खेवना दोनखायो दायो जोङो बमा गावनोसै दाख्लि नोंदो फुजिनि आरो भाइरेल जाबावदों ना मोनसे मानो हाबा जाफ्लांखो होननाया नै दिनै जोंहानाव भिलेनसो होननांगोन एक्टर हेन्डसाम भिलेन आरो ना हेन्डसाम भिलेन बे सनु सुद बायदि आरो जोंनाव आलासि जाफैदों होनदों आं लिंहरदों नालाय दिवालीनि स' दायो बमा गावग्रोनोसै जोङो दे नाथाय बिथाङा रेडि खालामगासिनो दं बमा गिनांगौ ओंखारो खाथियाव फैया मानो Nada सानैया गिनानै मा इदि फैयो आं बारा गियाखै मा कालिसो नंगौ मा कालिसो जय श्री राम नाहु कृषि कुंभा केंसि जय श्री राम नागै ना जय श्री राम जय मा जय दिवाली हैप्पी दिवाली बेयाव नांगौ दिवाली बेयाव नांगौ Para kung mga ha. para kung mga liya ko dito Sasira! Allah habis ko dito ya karo wala
이래 발레리 량 이거 요 타나스 나온 낚시는 그이다 등 이요? 30 간장 네래 이래 발레랑 시간랑 미고나고 글리레 비카이는 네 비오스 타난거 마트 다부 살라 다부 아이요 Happy Diwali guys Full entertainment. Wah, bisa nak mungkin tuh. Nesir kan nih guys, neman boma kau na. Yang sili ko. Si badula ka. Hello. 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 Oh, si bindas tak kayo. Gina horlar itu. Happy Diwali. Full entertainment kalau macam itu. Peluk nung ade. Peluk nung ade. Malah game si Mahajan ni building out. Thank you. Liga mình bảo con thập nữa. Tại sao không mấy giờ giá này có video còn là nó hả? Là nó đã thằng xin là star. Gue mau kunci musabra. Gue mau kunci musabra. Kunci musa. Deh, angni berikus. Angni berikus. Boria. Wow, wow, wow. Perfect. Wow, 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 wow. Sampai Abo Sangeena Abo masanang isi. Anehnya जोंहा si foto labaय si देलायबाय मालाय आने si foto labaय जोंनियाव बा मालाय जाबाय दे औ लोगो मोनगोन दे गोबाव जाबाय बाय आरो गेमसि आरो नोंसोरखौ माइनाव आरो सिस्टार आलायसि vlog होनदों नानिसो आंखौ दुलुरि होनबाबो जागोन दे गुमै खोमसि Bye bye. मेगना जोंजोब्बायलै Thank you. Bye bye.
Lihat. Arab Pak. Bye bye. Good night.